হাগ্ৰামা মহিলাৰীয়ে এই এদিন দুদিন আগত আমাৰ ওপৰত বহুত বক্তব্য ৰাখিছে। চন্দন ব্ৰহ্ম আৰু খাম্পা বৰগীয়াৰীক বোলে গাঁওবুঢ়াৰ লগত বৰ্ণনা কৰিছে। আমাক বোলে CID হিচাপে UPPLত পঠিয়াইছে, আমি বোলে ডেপুটেশ্যনত আহিছোঁ। বহুত ধৰণৰ উকল মাকল কথা কৈছে হাগ্ৰামা মহিলাৰীয়ে। আমি বৰ দুখ পাইছোঁ। जों बिराद दुखु मोनदों। गावबुरा समाजनि जानानै, गावबुरा बिथांमोननि जानानै बियो जोबोद लाजिंसिं बाथ्रा। গাঁওবুঢ়া মানে আমাৰ গাঁৱত কি? গাঁৱৰ চবতকৈ বয়োজ্যেষ্ঠ ব্যক্তি, গাঁৱৰ চবতকৈ অনাৰেবল পাৰ্চন, সন্মানীয় মানুহ, সন্মানীয় ব্যক্তিক আমি গাঁৱত গাঁওবুঢ়া হিচাপে গাঁওবুঢ়া পাতি थं। नंगौना नङा? दा बे ব্যক্তিजों जोंखौ मा बुंनो नागिरदों? गावबुरा बिथांमोनखौ लाजि फोनांदों। बेबायदि खोथा बुंनाया जोबोद लासिंसिं। जोङो दुखु मोनदों। আমি বৰ দুখ পাইছো। আমি গাঁওবুঢ়া হ'ব পাৰোঁ, আমি অকল গাঁওবুঢ়া নহয়। চন্দন ব্ৰহ্ম, হিতেশ বসুমতাৰী, মই অকল গাঁওবুঢ়া মাত্ৰ নহয়। আমি সেনাপতি, এজন এজন সেনাপতি, হয় না নহয়? সমাজত আমি এজন এজন সেনাপতি। ইয়াত যিমানবোৰ আমাৰ নেতাসকল আছে, সকলোৱে সেনাপতি। আৰু আমি সেনাপতি হৈ পেলাই আমাৰ সমাজক কেনেকৈ পৰিচালিত কৰিব লাগে, প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াক আমি সহায় কৰিছোঁ। আমি কোনো ৰাজনৈতিক দলৰ লগত যুঁজ কৰিবলৈ ওলোৱা নাই। जोङो रावजोंबो जुजिनो नाङा। कुनु राजनैतिक दलजों जोङो जुजिनो ओंखाराखै। जोङो जुजिनो ओंखारदों बोरैहाय BTC बाखि समग्र जाथि गस्थि धर्मावलम्बनि मानसिफोरखौ UPPLआव ज' खालामनानै खौसेयै जोङो BTCनि जौगानाय मावनो हागोन आरो प्रत्येक जाथि गस्थिनि आसा आखांखा, बिसोरनि सुख दुख, बिसोरनि राव, हारिमु, भाषा, संस्कृति उन्नयननि जोङो बोरै खामानि मावनो हागोन, बेनि थाखायसो जोङो राजनितियाव ओंखारदों आरो बेखौनो जोङो लांबाय थागोन। प्रमद बर' जिन्दाबाद, UPPLनि दैदेनगिरि जिन्दाबाद, मुसलपुरनि रायजो राजाफोर जिन्दाबाद। गोजांदों नामा? दिनैथ' बिराद रंजानायनि दिन, एसे गरम गरम जानांगौ। बे दिननिफ्राय साबसिन आरो जों दिन मोननाय नङा जोंनि बे मुसलपुराव। जोबोद मोजां। UPPLआ ओरैनो बोलो गोराखा, शक्तिसालि मोनसे राजनैतिक दल। दिनै जोङो बेवहाय जगदान होफैदों। आं जगदान होफैबाय। जोंहा चन्दन ब्रह्म बिथाङा आंनि आगोलाव जगदान होदों आरो नै दिनै हितेश बसुमतारी जगदान होफैबाय। सानथामसो आगोल जोंहा बाक्सायाव जोंनि आगोलनि सासे MCLA माखन सरगियारि गसंनाय दङब्ला, औ नै बिथाङाबो दाख्लै जगदान खालामदों आरो लारि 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 जगदान खालामजोबसिगोन। माने जोङो जगदान खालामनायनि उनावहाय UPPLनि गोहोआ मा जादों? बियो दाजाबदों। गतिके बियोग गैया। আজি UPPL দলৰ শক্তিটো বিয়োগ নাই, অকল প্লাছ আছে, অকল প্লাছ আছে।